Hey guys, नोंथांमोन आंनि गोदान मोनसे चेनेलाव फिन खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ'आनो जादों आं दायो थाइजौ खाजि जानो नागिरदों। बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरदों आरोना। भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर। स' बिदिब्ला थौदो थाइजौखौ जानो स्टार्ट खालामनोसै। थाइजौ हानो नागिरदों आरोना दायो थाइजौ दंफां खाथियाव मोनफैखाबाय जोङो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस भिडिअ'खौ इन्टारेस्ट नाङोब्ला। नै गाइस थाइजौआ बेयावनो दं आरोना नै हानगासिनो। नै नुदोंना सान्दुं गोसादों मोजां नुवाखै थाइजौआ फिसा फिसा आरोना थेवब्लाबो जानो नागिरदों जानो गोसो जादों आरोना ओंखायनो जानोसै। हानगासिनो गाइस दे सानखांबाय गाइस दायो ओमफ्राय जों जाहैनोसै आरोना लेमहैनोसै। स' नोंथांमोनाबो नायफालांबाय थादो जोंनि जानायखौ। दायो थाइजौखौ हानखांबाय जाबाय दायो हानोसै आङो बरियानो जानोसै आरोना बेखिनिखौनो बाराथ' जानो हाया होमबा उदैफोरा गाज्रि जागोन खिनाय जागोन ओंखायनो एसे जागोन आरोना एसे लुगैगानायनि थाखाय। लेमनोसै बारा गेदेर नङा आरोना थाइजौआ एसे फिसा फिसासो थेवब्लाबो जानोसै लुगैनाया हामथारला। सफाया मानदि जोबायना थां बाबु थां फायमेनाव फाय जोबाय इथु फाय थाने आरो ज' ज'यै थां। नै जोंना थाइजौ जाग्राफोरा रेडि जाना दोनखायो नेना दोनखायो जानो थाखाय। जागोन जाया नोङो जागोन जाबा हायो नायदो लाजि सोदो ने गेलेनाय थिबिदो थाइसे लेमखांबाय। बिराद मोदोमदो गाइस थाइजौआ जि जानो लुबैदों बरिया मोदोमदो मोदोमनायानो बरियाखा। हे जानो लुगैयाखै नेहा लुगैदो खुदै गदो नामा? खुदै ट्र गलाय लांसिगोन गाइस लुगैनाया हामथारला बिराद मोदोमना होदो थाइजौआ। दुस्थु खालामबाय थायो नोंना no. LOL salana kichigini mereka. LOL. Ini tes dulu. लेमखांबाय हाखांजोब्बाय लेमखांजोबना लाबाय ओमफ्राय दायो रुखिनोसै आरोना ओमफ्राय जानोसै
belem खालामजोब्बाय ओमफ्राय सुनोसै र' बरियानो बरियानो साफानो सुना लानोसै आरोना गाइस आथाफोरा खारनायनि Budi kita nama jalan. Korom zadan nih ha? Biar korom zadan. Tandua badi sebab korom kalam ada. Jeruk ini deh. Yang lainnya jangan buang kainang ke rutinnya selesai. Uci kabar ini. Ayam beri nang mata gue pakai nabi tadi ya. Video banai deh yang. Nang daji pun dipakai nabi tadi ya. Ayo ngambil cek no video banai nih keju. Kazannya buci. Nang mana besar sejakang nak kendahor. Nang pergi jalan lagi kabai sini sepast time marna lagu per. Sini sepast time jaga nang nggak? Siap setar nih. Kalau bisa ada sih lagi benar lah. Kudu boleh lang bayang nak. Ini kasih lang ke. Yang belum nak. Esang sana lu gitu ah. Anak adalah lebih ya biar kita ada sana. Kirim deh kan. Bisa thay juga ya nama nu. Juga nggak, coba bara daerah nih. Sana ke tahun mah. Manjasikan guys, are selesai. Sana itu salah kalau mau sana kita. Manjasikan. Ada kita dengar. Pilar. Tapi itu dah waktu itu deh. Ilagay sa bilas yan siya. Tangalak. Boleh. Jadi saya. No. Kirim. Berapa thay di sini? Mudahnya ya. Boleh guys. Bukan perlu jiwa nurun segi Seru balik dah. dia kan dah warban sabai. Tang nani dia unah ikan angan ang kamu ne. No. Nih, jangan ni dus tuh saya. Gak ada beres nih. Hai,
गरमथार गाइस थानो हायाखै गरमजों जि सान्दुं गोसा मा खालामनो आरोना जि गरमथार जोंना फिसाया गाबगासिनो गरमजोंनो थानो हायाखै दे हाय नाबा दे हाय गाबगासिनो गरमदो मौ थागोन मौ मागोन जादो दैयाव थागोन ना अराव थागोन जादो आंथ' दैयावनो हाबबाय थानो गोसो जादों आरोना गाइस ओंखायनो थाइजौखौ जानोसै दायो गोथावनो ओरैनो बाय जागोन सिनि होबा गाहाम नाङालै संख्रिखौ गाहाम सोर जागोन बाजैजों गोरोब जाबाय दे नै आं थि जागोन ओरैनो मा गोदै गाथासिमानि बिराद गोथाव ना बिराद गोदै बिराद जानो गाहाम नांदों ना गरमाव गाथासिमानि गासै गोथियाना दे गोथाव ना खैरोम दैरोम गरमखाय मोजां जादों जा होमबा जाबाय था मा जादों बा मा जादों चक्लेट जादों चक्लेट ललिपप दे दौ हा टेस्टी yummy गोथाव ना बाबा गोथाव जाहा सायायाव जिरायनानै दङ गाइस जि गरमथारना ओंखायनो थाइजौखौ जाखांबाय दायो जोबोर गोथाव जादोंबो ना आरोना गाइस स' नोंथांमोनाबो जाब्लानो जाबाय बेबायदि गरम बोथोराव मोजां नाङो गोसोफोरखौ बेफोरबायदि गोखै जानो मोनब्लाथाय नै दंफां सायायाव जिरायनानै दङ आरोना दसे सान्दुं गोसानि बिराद गरमथार बिराद गरम मोनथारदों आंना फिसाजोखौ लालायबाय आङो आव गाबदों आंनि फिसाजोआ गाबसोदों गरम नै जों सायायाव दङ आरोना जिरायनानै सायायाव दसे जिरायनायदों थाबायनो रोंबाय मालाय आब' बोरमाखौनो गेलेनो हमला बोसोरसिम बारबाय बारबाय माबा 15 माहायानो जाबाय जानो नै जोंना फिसाया बोरमाजों गेलेगासिनो हले हमना बोरमाखौ हमो नै आव होन दे आव आयु बाजिन नामा बोरमाया दे आव दे Masih sayang sih? Oh. Karena थांलांसिगोन न'आवहाय दासो लोगो मोनदोंमोन आरोना गोबावनि उनाव बैसागोआवसो लोगो मोनदोंमोन ओमफ्राय दायो लोगो मोनफिनदोंमोन ओमफ्राय दायो गारना थांफिननांसिगोन आरोना गोसो जायो थाबाय थानो बिब'फोरजों जमानो नाथाय मा खालामनो
हाबा जाबाय जेला गुबुन गुबुन थानांसिगोन आरोना माथो खालामनो गारिया इनगथ थाङो उन्दै समनि गेलेनायफोरखौ जमा जमा थानायफोरखौ नाथाय माथो खालामनो हिन्जाव माहारिया बेनोसै आरोना बिब'फोरखौ दसे नुयोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनो आरोना गाइस जोबोर मोजां मोनो ओरैनो दोङो गरम बोथोरनि नों गरम मोनो ना मोनाखैलै आब' मोनदों ना बिराद गरमथार ना थाइजौखौ जानानै माबोरै मोनखो मोजां मोनदों ना एसे गोखैबो गोदैबो दं नालाय गोथाव लोगोफोर बे जोंहा आब' आरोना जोंहा आब' गेदेर आरो सासे दंबावो सासेया दायो फैगासिनो आरोना बेफोरबायदिनो फेमिलिजों जमा थानो मोनबाथाय गोसोखौ मोजां मोनो आरोना दसे सम बेबायदिनो गोबावनि उनाव खेबसे लोगो हमलायो जोङो जमानो बेबो फैगासिनो दायो आं फैना दङ नालाय न'आव ओंखायनो बेबो फैगासिनो आरोना र' दायो टाइम मोनबाथाय देखायजायोब्लाथाय नायनोसै देखायनो हायो ना हाया जों साथाम आरोना बिब' बिनानाव ओमफ्राय मा होनो आंनि आदा सासे दङ आरोना बेखौ उनाव देखायगोन नोंथांमोननो आङो दायो बियो न'आव गैथ'आ आरोना उनाव देखायगोन बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोना गाइस भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय दे गाइस अननानै स' नेक्स्ट भिडिअ लानानै लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोनखौ बाय बाय दिनैनि थाखाय लाभ इउ अल